गानखौल' बेसेबां खोनासंबाय थाबावनोब्रा ओइ र' अब्लानावसो फन हरसैलां आग्लाखौ एसे लेंहरनां र' अबहाय दंथाय बिगुरा र' सोर हरलायखो ब्रा ओइ खब्ला मा खालामदोंब्रा नोंलाय अबहाय दं नोङो अबहाय दं नैलै ओरैनो गोजौआव जिरलाबायनानै दङ ओइ खामाय गैयाबा फैलै एसे जाङि लायनोलै जिला जोब्बायलै दाख्लै लायनाया हाबे दाख्लै बिशाल मार्केटआव लायनालाय माथो जाखो गैलालै एखेबारे उनथिंबो सिगांथिंबो आयना जाला जोबथारबाय दानो फैगोन दे थांगासिनो आङो औ दे थाब फै दे थाब फै दे मा जाखोब्रा बेलाय दासिमबो फैलायै मा खालामनानै थांनांगौ जाखो आंलाय दाबो फैलायै नेनोसो बालायलांबाय आङो दासिमबो सफैलायै हावनै फाग्ला दासो फैगौ अथ्रा बेनोलि दिस साइज मा खालामनानै थायो थाब फै फाग्ला मा होनदों नोङो थांसै माबाथ' एसे मोजांखौ बासिना लाबोखानांगौ हो जाहाथे